सिंखाय बर' सावथुन रिलिज जाजेनबाय गोदान बेफोरबायदिनो ओंखारबाय थागोन सिंखायनि प्रडिउसार डाइरेक्टर ना बिथांमोननि मुंखौ बुंनो होदोंमोन आं गोसोआव थास्लाबजोबासै सोर मा मुंमोन जाय हक सिंखाय बर' मुभिया रिलिज जाजेनबाय जेरावखि लाङा मानो मोजाङै नायनांगौ आरो जायफ्रा डाबलिं खालामनानै आरोबाव रिलिज जाखांनायनि उनावहाय फिल्मखौ भिडिअ खालामनानै दा हगार खारन मोनसे फिल्म बर'नायाव गोबां खस्थ' जायो बेफोरबायदि हुदाखौ दा खालाम दाखालिबो जांख्रिथायनि थैसाम 2 नि मेथाइ मोनसे ओंखारदोंमोन बे मेथाइखौबो सोरबाया गोबाङानो डाउनलड खालामना रि-आपल'ड खालामफिनदों थ' बेफोरबायदि खालामनो नाङा एसे गुबुंले जायो थ' नायना लायनि सिंखाय सावथुननि ट्रेलारखौ अरायबो आंखौनो इसोर मानिनानै सोलिनांगोन आंनि खावरिया माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुङा बे सिख्लाया बे गामियावनो दंथारो बिसोर नोंखौ मानो नागिरगासिनो आंखौ मा जाहोननि थाखाय नागिरगासिनो बिनि गुबै जाहोनखौ आंबो मिथिया आघोन दाननि सनिबार अमाबस्याफोरा फैगासिनो दङ बेनिखायनो बिसोर बिदि खामानिखौ मावदों जानो हागौ जोंनाव जा दं मोदोम सोलेर गासैबो दा सम्पतिनि हास्थायनायखौ सुफुंनो थाखायल'सो आफा सिंखाया जबाय नाथाय जोंनियाव बारा सम गैया नोंनि नोमाया सासे डाइनासर बेखौ बे गामियाव दोनजाला सान्ट्रिमान जय सिंह किं मांगुनि जय आफा बोराइ बाथौ Like,